नै दिनै आंहा पार्सेल फिसा मोनफैदों लोगोफोर ओमफ्रायो एसे खेवनानै नायनोसै आरो दे मुथु खेवनोबा हाय मुथु खेवनोबा बा मालायसो पार्सेल हाय खेवखानायसो नामा अ मुथुआ खेवग्रोबाय नै वाव मा लाग्रा बेलाय इउटुबनि पेमेन्ट लाग्रा मासे मोजां हाय एसे टेम्परारि नायलाय बारा थिगानो नङा नै बेखौ नों रिपेयार खालामना लाफिननांगौ सुनानै दाम खमनि नालाय माथो खालामनो बोसेबलाय मोनदो बेखौ बिदिना बोसेबलाय रबरा मोजां देखाय बे मोननैखौ बोसेब ओरैबो नांगोन आरो गला आरो होमबानिया फैसाफोरा खारनो साननानै खारनो हाला आरोना टाइम पास ओरैनो पिंक आं नोंखौ पिंक कालार खालामनो थिननायमोन गोमोसो खालामबायनो हाबा जानो ओमफ्राय नों मानो मोजां देखाया एले आं खाथियाव देखायमोन दा थाङैथिंफ्राय लाना थाबायबो गोदोनायाव आलायना ला मोजां थाबायबो बा बिराद गिलिर साइज लाखादों उपाय बे गायनियानो खैटाका मोनला 229 229 बे गगले फिननांगोन ओइथिंनिया माहाय है माने इदिबारा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै मुथुजों आंजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जोंहा न'आवहाय फिसा खेथि मावनाय दङ आरोना बे खेथिखौ जोङो दिनै एसे मा होनगोन मुथु जावखांनो नागिरदों आरो थास' गायदोंमोन जोंहा थास'आलाय एसे बुरजायानो गायदों खिन्थु खावख्लाबसेल' मोनसे गायनाय दङ आरोना बेयावहाय जावनानै बेसेबां ओंखारो एसे भिडिअ बानायलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय खर'फोरबो एसे खास्रांना लानि र' हाद्रि बागोन नालाय न' मुथु जाबाय मोजांसो दां माथो लाबोदो छे हाद्रिया गोदान मुगानि जोंलाय आबादारि मेंनो रोङै जोंलाय आबादारि थास'खौनो गायना जायो जोंहा गोथौ गोथौ माजों जागोन मुथु थास' बेदरखौ नाजों मावनांगौ समाव मावखायो जों बेरायनांगौ समावबो बेरायखायो जों नायहरबोरा इथिंनो हे जावनायाव बेस्थ' ना हय हय बाथाबारिनि गय बारा इथि गोलैलांगोन मुथु माबासैया हाखरखौ जय हनुमान हा फानगोनबो बोरा इखौथ' बहा जाजोबनो हानो गिदिरथार मोनबाय माथो जाहा मुथा आयौ मा बेलाय थागान्दा थास' गान्दा नै थास'आ जि गिदिर थांखादो बे मोनसेया आयु जागनोनो हानाय नङाहाय बे आयु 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 ओरैनोबा बियो सिगां संबोला आरो माबाबावोसो एरबावोसो हाद्रिता बुहुद बासमुखि नै थास' राजाया बेयावसो दङ बिमाया फिसा फिसाफोरखौ जावखांग्रोजोब्बाय ओमफ्राय बेयावहाय राजाया दङ आरोना महाराजा सान्थ्रिफोरखौ जावखांग्रोजोब्बाय आरो बासमुखियाथ' बे थास'आ ओमफ्राय
सय मुखिया थांबाय माथो बेलाय दिनै सारिथा हा सयथा सय मुखिया थांबाय माथो नै मानि नामखौ बरबाद खालामनांगौ होनदों पास मुखियाखौनो सय मुखिया गिदिर बायनो थांदों इसिनिसिम थांजोबा मेरला जागौमोन ना वाव हेरे मथ' मेंबाय होरो दे जोब्बाय इमान खाथियाव फैनाङा आं जुमसो लाफादो र' दे जोब्बाय जाखांजोब्बाय जावनानै गोसोखौ माबायदि मोनदों नोंथाङा जावनानै गोसोखौ बिराद मोजां मोनदों मानि थाखाय दुगैखानांगौ ना गोलोमदै गबाय ए दा गोजां बोथोराव गोजांखायोना गोलोमदै गवाबा जै बर' हारिनि जै थास' जावनो हानायनि जै थास' जों नाजों मोनजासिगोन नि जै नों बांद्राय खालामबाय नै Ay, Bibari, digang deh. Bibari. Kamu tuh Bibari ada digang deh, hah? Masuk tuh jauh kamai hai nih, empai dah bas nanggen nalai, siapa kalam nanggen? Siapa kalam naden share? Pas mukia थास' लोगोफोर जानो बिराद गोथाव जायो ओमफ्रायो आरो बेखौनो नै बिदिखौनो ओरै गुल हास'नानै बेखौनो गायना दोनबाथाय आरो बेबायदि बेदर जाफिनो आरोना जोंहाबो बेखौनो ओरै गुल हास'नानै गाय दोन्दोंमोन ओमफ्राय बिदि जाफिनबाय ओमफ्रायो हा मोजाङाव गायबाथाय बेदरफोरा मोजां थाङो आरोना ओमफ्राय हाफोरा एसे बोरैबाबाथाय बारा बेदर थाङा Kaisni kalamda. Betul. Kau pai thoda se. Neng gitar labdi nama anda. Dem bai chinu jalan metai kon na beta. Na video lagasina. Mau kana mas. Raya metai kongan Mr. Mutu Boro बिथाङा थास' बासिनायाव एसे खामानि दामानि मावनो गोसो गुदुं जाथों होननानै मेथाइ खननानै होनाय जासिगोन नोंथाङा मा मेथाइखौ खननो सानदों आङो बिराज मोसाहारिनि नोंसोर मेथाइ खनगोन दे खन नाथाय मेथाइनि लिरिक्सखौ आं बारा मोनहाजोबा नालाय आद्रा जायोबा निमाहा होनो खावलायबाय आरो स्पिकारा नै लिरिक्सखौ खनसे नायनो लांदों रिसिना होलाय न' स्पिकारा इसे हेलौ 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 बे हेलौ होनलाय हेलौ माइक टेस्टिं हेलौ हेलौ गोलाव जानांगौमोन आं फासफ्लांबायना बे खनदो र' आं लिरिक्सखौ औ बेसे आराम जागोन स्पिकारा स्पिकार बानायग्रोदों आङो मुथुनो स्पिकाराव खनबासो गोसा खोनागोन नालाय मोजां खोनागोन दे खनदो नों दैसा जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि गुस्थिनि मिलौदो मिनिनायाव गोजोननाय दं मेगननि नोजोरनि ओंथियाव सिमां दं नोंसोर जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों नों दैसा जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों नोंनि गुस्थिनि मिलौदो मिनिनायाव गोजोननाय दं नोंनि
मेगननि नोजोरनि ओंथियाव सिमां दं नोंसोर जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि जोब्बायबो जोब्बाय आं दहायनो खिथाखादोंमोन लिरिक्सखौ मोजां हाजोबा होननानै नाजाबाय आरो खननो जोब्बायबालाय गोसो गोथारै खुलुमहरदो खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय दालालि भिडिअ'खौ जोंनि बे थास' जिरनायखौलाय बेसेबां भिडिअ लाबाय थादों न' लोगोफोर थाबबो जिरखाङा माखाङा बेखायनो भिडिअ'खौ जोङो दोनथ'नानै खामानिखौ थाब थाब मावलांसै आरोना ओमफ्राय जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन दे बिदिब्ला एसेनोसै बाय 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 मुथु बाय बाय आं बन्द' खालामबाय थां नोंनि खालाम बन्द' खालामबाय दोनथ' हासिगोन हाबबायलै हाद्रिया गगा मोननायासो बारा जासिगोनदां